खुलुमबाय बयखौबो दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ लानानै आङो नुजाफैबाय थ' नोंथांमोननोहाय दिनैहाय आङो ओरैनो आंनि ग्लै ब्लग माने आं मा खालामो बेफोरखौ देखायनायजों लोगोसे आङो मोनसे इनफरमेशनखौबो होनो होननानै सानदों जिहेतु आङो सासे हेल्थ वार्कार थ' बिनि थाखायनो आं सानबाय गोबां मानसिफ्रा हयथ' मिथियो सोरबाया मिथियाबो जानो हागौ थ' जायफ्रा मिथिया बिसोरो मोनथिनानै लानो हागोन आरो तो let's start बाबा नोंलाय चसमाखौल' बोखारोलै बाबा सना नायलाय बियो बिराद अनसोयो आरो बेखौ ना बाबा सना नोङो हाहा डगि दे नों जों नैबेखौहाय दिनैहाय आङो एसे मोजाङै डेक'रेसन खालामनो सानबाय आरो एकदम गारलाबायनानै दोननाय जादों गोबाव रायजोफोर इनफरमेशना बेनो जाहैबाय गोबाङानो हयथ' मिथिया आरो सोरबाया बिराद आंनिफ्रायबो बांसिन मोनथियो जानो हागौ नाथाय आं सानबाय बयनोबो मोनथिहोनाया गाहाम मानोना गामि बिथोरफ्राव थानाय गोबां बिमा बिफाफ्रा मोनथिया थ' बेनो जाहैबाय गथ'फोरनि थाखाय सोरबा माब्लाबा गथ'फ्रा गोग्लैयोबा अबावबा बौवोबा टिटेनास होनांगौ ना होनाङा बेफोरखौ मिथिया जाबायना थ' दिनै आं बेनो बे टिटेनास गथ'फोरनो टिटेनास एक्सट्रा होयो ना होआ बेनि सोमोन्दैनो एसे नोंथांमोनजोंहाय आङो शेयार खालामनो सानदों बे न'खौ डेक'रेसन खालामना लानोसै आरो गाइखेर लोंनो बाबा गाइखेर लोंनो आयौ हारसिं लोंनांला बाबा फैदो आं दौनोसो फैदो बेबायदिनो नै दसेनो खामानि मावब्रब दसेनो बाबुखौहाय एसे जानाय लोंनाय नायनाय बेजों गेलेदेरनाय बेफोरनो उन्दै गथ'फोरखौहाय टिटेनास भेक्सिन होनायनि दरखार जायोना जाया गोनांथि दंना गैया थ' बेखौहायनो गोबां बिमा बिफाफ्रा मिथिया हस्पिटालावहाय लानानै फैगासिनो थायो बे जोंनि माने जों एभ्रिडे जों डेलि नुगासिनो थायो नालाय बेनिखायनो आं सानबाय हयथ' जोंनि बर' राजाफोरनि गेजेरावबो हयथ' गोबाङा जानो हागौ मोनथिया बेनिखायनो आं मिन्थिहोनो होननानैहाय आं बे भिडिअखौ बानायबाय आरो थ' उन्दै गथ'फोरनो एक्सट्रा जेखुनु माने बौवोब्ला लहा बुस्थुफोरजों एबा बबेबा अन्थाइफ्राव सौथुनानै गोग्लैनानै हुद्रुदनानै दुलुबाय एबा गोथौ अबेयावबा नांनानैहाय मा होनो बौबाय नै बेफोरबायदि कन्डिशनफ्रावहाय बयबोनो खम बेसे मिन्थिगौ जे टिटेनास होननाय मोनसे टक्सइडखौहाय होयो होननानैहाय नाथाय उन्दै गथ'फोरनो होयो ना होआ बेखौहाय गोबाङानो मिन्थियो गोबाङानो मिन्थिया थ' इउजुवेलि गथ'फोरनिया जे शेड्युल भेक्सिन मोनोना उन्दै गथ'फ्रा 16 इयार्ससिम जोंनि एकर्डिं टु गभर्नमेन्ट अफ इन्डिया माने फिसाफोरा दायो इमिउनाइजेसन शेड्युलखौहाय मोनखायो थ' इमिउनाइजेसन शेड्युलावहाय उन्दै गथ'फ्रा जोनोमनिफ्राय लानानै 16 इयार्ससिमावहाय गोबां रोखोमनि भेक्सिनेसनखौ मोनो जाययावहाय उन्दै गथ'फोरनोहाय डिपिटि होननाय बेफोरबायदि मा होनो भेक्सिनावहाय टिटेनास टक्सइडआबो थायो जायनि कारनावहाय उन्दै गथ'फोरा जेब्ला माबा मोनसे गोग्लैनानै एबा दोलोनानैहाय बौनानै माबा मोनसे जायोब्लाबोनो गथ'फोरखौहाय एक्सट्रा टिटेनास टक्सइड होनायनि दरकार जाया मानोना पलिअ कार्डनाव जे शेड्युल इमिउनाइजेसन शेड्युल थायो बे शेड्युल हिसाबै जुदि भेक्सिनेसनखौहाय कन्टिनिउ जुदि मोजाङै होयोब्ला गथ'फोरनोहाय एक्सट्रा टिटेनासखौ होनायनि दरकार गैया नों दलद गेलेदो बाबा नों दानसेन मामा जों बाम जानो नायो दानसेनो बाव गेलेयो दाबोनो जोंनि गामियाव थानाय गोबाङैनो माखासे आबौ आबै बुंजायो आरो बिमा बिफानि बैसोनि मानसिफोरा गोबाङानो माने मोनसे खोमसि फोथायनायाव थायो फुराना लहाफोरजों बौबाय बा माबा मोनसे बुस्थुफोरजोंहाय बौबाय थ' थेवबोनो हस्पिटालावहाय थांनो गोसो गैया ओरैनो माबा अरफ्रावहाय सावथ्रमलाबायनानै लानायनि बेफोरबायदि गोबां बेफोरबायदि खालामो खिन्थु मानो हस्पिटालाव थांनांगौ मानो टिटेनासखौ लाहैनांगौ होननानै बुङोब्ला जों शुदु मात्रनो आयरन बुस्थुजोंहाय फुराना आयरन माने फुराना लहाफोरजों बौनायावल' टिटेनासखौ लानो नाङा मानो होननानै बुङोब्ला टिटेनासआ मोनसे बेरामनि नामसो दै टिटेनासआ माबादि
फैयो होननानै बुङोब्ला क्लस्ट्रिडियाम टिटेनाइ होननाय मोनसे बेक्टेरियानिफ्राय बे टिटेनासआ जायो जाय बेक्टेरियाखौहाय जों बुंनो हाया अबेबा हाफ्रावबो थानो हागौ बियो हाब्रुफ्रावबो थानो हागौ अबेबा मा होनो जिब जन्थुनि खुगाफ्राव एबा आथिं आसुगुरफ्रावहायबो थानो हागौ बियो ओमफ्राय अबेबा लहा होन जेखुनु बौनाय जेखुनु बायरानि जोंनि एनभायरनमेन्ट जे मा होनो हाफोर हाद्रिफोर बेयावबो बियो बे बेक्टेरियाया थानो हायो आरो बियो जोंनि बडियाव जों मानसिनि देहायावहाय माब्रै एन्ट्रि मोनो होननानै बुङोब्ला जोंनि मोदोमफ्राव बबेबा बौनाय बबेबा मा होनो दुलुनाय बेफोरजोंनो बियो जोंनि बडियावहाय एन्ट्रि मोनो आरो सबथेके बांसिन बेयो माने जोंनि बडियाव जुदि बेयो खनसे हाबनानै थाबायब्ला बेयो जेब्लासिम जोंनि देहायावहाय जुदि बेखौहाय सिथारनायनि बे बेक्टेरियाखौ टिटेनास बेक्टेरियाखौहाय जुदि सिथारनायनि बोलो जुदि थायाब्ला जोंनि देहायावहाय बेयो एक्टिभ जाहैयो आरो बेनो जोंनि माने पुरानो देहायावहाय दाबसे जायगानिफ्राय बियो गासैबो बडियावहाय बियो नार्भजोंहाय बियो गासैबो जेनारेट जाजोबो आरो वान्स जोंनि सेन्ट्रेल नार्भास सिस्टेमावहाय जुदि बियो एक्टिभेट माने पुरा जुदि बेखौ केपचार खालामहैनो हाबायब्ला बियो आस्ते आस्ते मा खालामो जोंनि बडिनि जेसेबां माने पेरिफेराल नार्भास सिस्टेमखौहायबो बियो एफेक्ट खालामलाङो आरो गासैबो देहानि जेसेबां माने अर्गान दङ बडि अर्गान पार्ट्सफ्रावहाय बियो एफेक्टेड खालामलाङो वान्स जुदि बे जाबायब्ला बिनिफ्राय गनो थाखाय राहा गैया आरोना थैनायसिमबो थाङो आरो गोबां सिम्पटम्स नुजायो बेनो जाहैबाय नोंने बे जोंनि बे खुखाबना मा होनो जोंनि बर'आवहाय बे ज' लाइनखौ बे ज'खौहाय बियो एकदम पुरा लक खालामो ना मानसिया रायज्लायनो हायै जायो ओमफ्राय बेखौ बेखेवनो हायै जायो आरो देहानि गुबुन गुबुन बडि पार्ट्सफोरखौबो बियो आस्ते आस्ते एफेक्ट खालामलाङो बेनि थाखायनो जोङो देहाफ्रावहाय गोलै बौबाबो गेदेर बौबाबो जेखुनु बेवहाय मैला बुस्थुफोर नांबायब्ला जों इमिडिएटलि जों हस्पिटालाव थांनानै टिटेनास भेक्सिनफोरखौहाय लाहैनांगौ ना टिटेनास भेक्सिननि मा होनो दसेसफ्रानो जाहैबाय नै बेफोरबादि जायो आरो जुदि बेफोरबादि दसेसखौहाय नोंथाङा लानानै दङब्ला अब्ला बारा टेनसन लानायनि दरकार गैया फार्स्ट दज सेकेन्ड दज आरो बुस्टार दज जायो बेनो जाहैबाय फार्स्ट दज जुदि नोंथाङा दिनैनि दिनावहाय जुदि फार्स्ट दजखौहाय लाबायब्ला दानसेनि उनावहाय सेकेन्ड दजखौहाय लानांगोन आरोना बेनि उनावहाय आफ्टार 6 month मा होनो बुस्टार दजखौहाय बेफोरबायदि लानानैहाय 10 years इन्टारभाल माने 10 बोसोर इन्टारभालावहाय नोंथाङा माने टिटेनास भेक्सिनखौहाय लाबाय थानांगौ नाथाय जुदि बौनाया अबेबा सोरनिबा गेदेर बौना गेदेर बौबाय बौनानै लेथ्रा लेथ्रि नांनानै बिरादनो गाराया बादि जाबाय आरोना विदिन 24 hoursनि गेजेराव बेफोरबायदि जुदि नुयोब्ला होमब्ला बोसोरबानि गेजेरावहाय फिरसे मा होनो टिटेनासखौहाय होबावनाय जायो नाथाय मा होनो बयबोथ' गोसोआव थायाना माब्ला लाखो माब्ला लाया थ' बेफोरबादि जुदि कन्डिशन जायोब्ला इमिडिएटनो 24 घन्टानि गेजेरावहाय हस्पिटालाव थांनानै टिटेनास भेक्सिनखौ लाहैनांगौ जाहाथे जोंनि देहाफ्राव बौनायफोरजों दुलुनायफोरजों बे टिटेनास बेक्टेरिया जुदि जोंनि बडियावहाय एन्ट्रि जाबायब्ला बेफोरखौहाय इमिडिएटलि जोंनि देहानिफ्राय बेखौहाय फोजोबस्रांनो थाखाय डेस्ट्रय खालामनो थाखाय जोंनि देहायावहाय जे मा होनो इमिउनिटि नांगौ एन्टि बेक्टेरियेल पावार थानांगौ नैबे पावारखौहाय बारायनायनि थाखाय एक्टिभेट जोंनि देहायाव एक्टिभेट खालामनायनि थाखाय इमिडिएट थांनानै बे टिटेनास भेक्सिनखौहाय जोङो लाहैनो नांगौ नाथाय बियो गथ'फोरनि बेलायावहाय एसे डिफारेन्स आं नोंथांमोननो बेखेवनानै आं खोन्थाखाबाय जुदि गथ'फ्रा टाइम मथ' शेड्युल जे इमिउनाइजेसन थायो बे इमिउनाइजेसन शेड्युलखौ जुदि कन्टिनिउ सेन्टारफ्राव थांनानैहाय साब सेन्टार एबा हेल्थ जेखुनु हस्पिटालफ्राव थांनानै गथ'फोरखौ जुदि टाइमलि भेक्सिनेसन होयोब्ला एक्सट्रा मा होनो 16 yearsसिम जेबो टिटेनास होनायनि दरकार जाया आरो नाथाय इमिउनाइजेसन शेड्युलखौ जुदि टाइमलि होआखैब्ला जेरैबादि डेट टाइमफोर होनायनि थायोना पलिअ कार्डफ्रावहाय बेफोरबादि जुदि होआखैब्ला हले टिटेनास बेक्टेरिया हले गोरलैफोरनि गथ'फोरनि देहायाव अबेबा बौदों अबेबा दुलुदोंबाबो बेजोंबो खिन्थु गथ'फोरनि देहाखौ एफेक्ट खालामनो हागोन बेनि थाखायनो इमिउनाइजेसन शेड्युलखौहाय टाइमलि जों होनांगौ आरो माखासे माने एक्सट्रा जोङो पलिअ कार्डनावहाय जे गभर्नमेन्ट शेड्युल हिसाबै जे इमिउनाइजेसन होयो बिनि बायरावबो दिनै गाबोन गोबाङैनो गथ'फोरनि थाखाय मोजां मोजां
भेक्सिनफोर ओंखारबाय जाय भेक्सिनफ्रा गथ'फोरनि देहाखौहाय गोबां समस्या माने नानान रोखोम गोदान बेमारफोर जाबायना बेफोरनिफ्राय प्रटेक्ट खालामनो थाखाय हेफाजाब होयो थ' उन समफ्राव आङो सम मोनोब्ला नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन थ' दिनैनि आंनि बे भिडिअ एसेनोसै रायजोफोर नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन होननानै आं आसा खालामबाय लाभ इउ अल बाय